हेल' लोगोफोर, बे समाव मोनसे गोदान भिडिअ लाबोदोंलाय आरो बे जाहैबाय जोंहा फैगौ आसाम टेट जिहेतु जानो गोनां दङ बेनिनो नोंथांमोननि थाखाय लाबोदों बड' पेपारनि सायाव। दा बेयाव जों नुनो मोननाय जादों मोनसे मा नैबेवहाय राव सोलोंनाय आदब खायदा आरो बांरावारि सोलोंथाइ। दा बेयाव अदेबानि नैबे माखासे रावखान्थिफोरानो बेयावनो हाबफानानै दंफायो। नाथाय नैबे राव सोलोंनायनि आदब होननायनिफ्राय नायनानै फैजानो गिदिं आरो बे जाहैबाय मा रावनि सोमोन्दै, जेनेरेल रावनि सोमोन्दै आरो जेनेरेलि रावनि सोमोन्दै जोङो एसे मोनथिना लानांगोन बायदि मोनदों। रावनि आखुथाइनि सोमोन्दै, जिब जुनारनि राव आरो रावा मा राव फेमिलि बेफोरनि बागै एसे मोनथिनानै जोङो थाजानो एबा लानांगोन बेखौ सानदों आरो। मानो होनबा रावनि बागैबो जुदि सोंबाय बायोबा जाहाथे फैयो 1 मार्क्स फैयोबाबो 30निफ्राय 1 थाङोबानो बेसेबांबा बुरजा गैला आरोखि। बेखायनो जेसेबां हायो बड'आव जोङो 30आव 25नि एबाब लाखिनो नाजाथारनांगोन, मानोना गुबुनाव जोङो एसेग्राब गोरलै नङा। दानिया एखेयानो इउपि सेक्सनावबो जोङो बाहायबो नुदों, बेबो नाय राव सोलोंनायनि आदब खायदा आरो बांरावारि सोलोंथाइ होननाय दं, बेयाव दङ। दा बेखायनो एखेखौनो नोंथांमोनजों लोगोसे नैबेयाव लाबोफादों रावनि सोमोन्दै। दा रावनि आखुथाइ एबा रावनि मा दङ मिथिना लानो गोनां बेखौ नोंथांमोनजों एसे शेयार खालामनि नाय। दा जोङो नुगोन रावा मा होनदों, सिम्पलि बुंनो थाङोब्ला रावा मानसिनि गोसोनि साननायखौ फोरमायनो हानायनि मोनसे बिजों होनदों, जायो गुबुन जिब जुनारफोराव गैया एबा सोरबा रायज्लायनो रोङै मानसिफोरनाव थाया होनदों। दा जोङो राव गैयाबानो गावजों गाव कमिउनिकेसन एबा सुंज्रोब लाखिनाय होनना बुंदों बर'आव लिरगिरिफ्रा कमिउनिकेसनखौ, बे कमिउनिकेसन एबा सुंज्रोब लाखिनाया थाया होनदों। ओंखायनो रावा सुंज्रोब लाखिनायनि मोनसे बिजों होनदों। दा बेनि अनगायैबो रावनि आखुथाया एबा रावा गोबां दंबावो जायखौ आखुथाय लाबा जों मोनथिगोन आरो। दा बेयाव मुलुगाव थानाय रावफोरनि लेंगुवेज फेमिलिफोरनि बागै एसे मिथिना लानांगोन जोङो फार्स्टआव दङ इन्ड' इउर'पियान होनदों, आरो बेनिफ्राय साइन' टिबेटान, नेगार कंग' आरो एफ्र' एसियाटिक, अस्ट्रेलिय' पेसिफिक आरो इउरेलिक, बिसोरो मेजर रावनि न'खरफोर होनदों, रावनि फेमिलिफोर। बिनिनो गेजेराव जोंना दं फार्स्टआव इन्ड' इउर'पियान। इन्ड' इउर'पियाना जाहैबाय मा होनदों, इन्ड'आनो जाबाय इन्डिया, इउर'प माने इउर'पआनो। इउर'प जों मिथिखागौ कन्टिनेन्ट एबा हादरमाखौ, मा हादरफोरा गोलैयो इउर'पआव। दानिया इन्डिया आरो इउर'प बे मोननैनि राव फेमिलिया जोबोद गोरोबनाय होनदों। बाट इन्डिया होननानै जोंनि रावा नङा, गोसोआव ला। बेयाव थागोन हिन्दी, गुजराती, माराठी, बेफोरो गासैबो बाङालि, बांला, आसामिसाबो बिसोरो मा होनदों, इन्ड' इउर'पियान रावनि फेमिलिनि होनदों। बेसेबांबा गोजान इउर'प आरो बेसेबांबा गोजान इन्डिया, नाथाय मोननैजों लेंगुवेजआ मोनसे फेमिलियानो होनदों आरो गोबाव बोसोरनिफ्रायनो बियो सोलिबोबाय थानाय। बेखौ जोङो आलादा जायफ्रा लिंगुइस्टिक्स लागोन नोंथांमोना मोनथिगोन एबा बिनि बागै फरायबा मोनथिगोन। दा जोंनो नांला बेखौ। दा अब्ला इन्ड' इउर'पियानाव इन्डियायावबो थानाय गोबां रावफ्रानो दङ आरो। बिनिफ्राय सेकेन्ड लार्जेस्टआ जाहैबाय साइन' टिबेटान। साइन' टिबेटाना जाहैबाय जोंना मा टिबेट बार्मानि रावफोर आरो लोगोसे चाइनिस फेमिलिनि रावफोर। बिसोरो जोंना बर' रावा हथात जेसेबां ट्राइबेल दङ आसामाव गासैनाबो बड' फेमिलिफ्रा नागाफोराबो नर्थ इस्टआनो कमप्लिट होनजासै, बे गासिबो मा साइन' टिबेटानाव गोलैजोबगोन। बर' रावा मानियाव गोलैगोन, साइन' टिबेटान सेकेन्ड लार्जेस्टआव दङ जिहेतु। बे नेगार कंग', एफ्र' एसियाटिक, अस्ट्रेलिय' पेसिफिक आरो इउरेलिक, बिसोरबो जोंनि भारताव मोनफा मोनफा गोसारनानै थाफैनाय गोबां दङ, जायखौ राव बिगियानगिरिफ्रा बुंलांदों बेखौ नागिरबा मोनगोन आरो। नाथाय जोंनो बेखौनो नांला, जोङो मा लार्जेस्ट जाय गोसारनानै दं इन्ड' इउर'पियान बेखौ गोसोआव लादो, आरो बर' रावा मानि सिङाव गोलैयो, साइन' टिबेटाननि सायाव गोलैयो, बेखौल' लादो आरो, नांला जोंनो बेखौ। आरो बेनिफ्राय बांसिन रायज्लायजाग्रा रावखौ आं खोन्थाबाय, आरो नैथि बांसिन रायज्लायजाग्रा रावाबो साइन' टिबेटानखौ खोन्थाबाय। दाना आखुथाय, रावनि केरेक्टारिस्टिक्सखौ जों मिथिनांगोन, रावा मा। दा रावा मानसिनि गोसोनि साननायखौ फोरमायनायनि मोनसे बिजोंनो। से नाम्बारावनो थांबाय, रायज्लायनो हानाय, बुंनो हाबाय। ओंखाम उखैदों होननानै बुङाबा ओंखामखौ बोरै मोनजानो, बिदि आरो। रावा दोरोङारि राहाजों बारस्लायबोनाय आरो खान्थि बादिनो जोंनि बर' रावखौ आं दा बुंनो होननानै आं बुंबा जाया, आजै आजौनि समनिफ्रायनो जोंना बारस्लायबोदों बियो। बा आसामिस रावा जोङो आसामिसनि दा आसामिस रायज्लायनो होननानै बानायबा जाया, ट्रेडिसनजों खारबोदों आरो। रावा समाजारि थासारिनिफ्राय आरजिना लानायनो, रावखौ जोङो जेराव समाजाव थायो बेनिफ्रायसो जों आरजिना लायो होनदों। जेरै सासे बर' गथ'आ उन्दै समाव गोरलैयाव बर'मोन, नाथाय बिमा बिफा गाबज्रिनो रोंबायमोनबो, नाथाय जोङो गुबुन जाथिनि
हारिनियाव खांजाहोयोबा बेयो बै खांजानाय रावसो बिसोर सोलोंना लागोन अर्थात थासारिजों गोरोबनानै रावखौ आरजिना लागोन। एखे सेम इंराजि मिडियामजों फरायनानै इंराजिखौ जों आरजिना लानाय बायदि आरो एखे। रावा मोनसे नेरसोनारि फोरमायथिनि रावखौ जों मोनसे नेरसोनजों जोङो फोरमायनो हायो होनो जायखौ लिरनाय महर होनानै जोङो बानायो। खुगाजोंथ' जों नेरसोन हिसाबै बाहायनो हाया, लिरनाय महरजों जोङो रावखौ नेरसोन सिम्बलजों बाहायनो हायो होनो। रावा मोनसे खान्थि बायदिनो मोनसे सिस्टेमेटिकजों सोलिग्रा रावा जेरै जों जेसेबां ग्रामार लाबोबाय ग्रामारानोथ' सिस्टेमेटिक खारनाय अ आ गारां रिंसानिफ्राय लानानै जोबजासिम सेन्टेन्स जानायनिफ्राय सेन्टेन्स पेराग्राफ मोनसे चेप्टार जाजासिम रावनि खान्थि थायो। रावा गारां रिंसारथिनि जथायनो स्पेसियेल केरेक्टारा जोंनाव गारां रिंसारावनो जानो हागौ बे कनसनेन्ट जानो हागौ भावेल थाथारगोन आरो बेजोंसो जथायनानै जोंना मोनसे वर्ड जागोन आरो वर्डजोंसो जाजोबनानै मोनसे लेंगुवेज जागोन होननानै। रावा मानसिनिल' होनदों, रावा गुबुनफोरनि नङा, रावा खालि मानसि हिउमेनल' जोङो मोननो हादों होनदों, गुबुनफ्रा मोनाखै। रावा गोब्राब दाथायारि होनो, रावा मोनसे क्रिटिकेल मोनसे स्ट्राक्चारजों खारो होनदों। रावा गोब्राब दाथायजों खारो जायखौ जोङो बिजिरनो गोनां जायो, जायनि थाखाय दा ग्रामार ओंखारनो गोनां दङ, बिजिरनानै ग्रामार ओंखारबोदों। दा राव बिगियानगिरिफ्रा बेफोरखौ राव एबा इंराजियाव रावखौ जिहेतु लेंगुवेज बुंनाय जादों, लेंगुवेजनि एब्रिभिएसन एबा फुल फर्म बानायनानैनो बा लेंगुवेजजोंनो सोफानानै रावनि आखुथायखौ इंराजियाव सोनानै होदों। जेरै जाय एल लिनियार होनदों, दहायनि फोरमायनो हानाय गोसोनि सानस्रिखौ। बे आरबिटारि, नेटिभ, जि जों जेनेरेटिभ, इउ जों इउनिक, ए जों इक्वायर्ड बाय मेन आरो जि मोनसेजों जाहैबाय नैबेहाय गभार्न बाय रुल्स आरो इया जाहैबाय फोरमायनो हानाय एबा एक्सप्रेसिभ। बेफोरखौ बुंनाय जादों। दानिया मानसिनि राव आरो जुनारनि रावनि फारागथि, नैबे मोनसे कुइसना जोंनाव आगोलाव फैखांबाय, ओंखायनो नांगोन बेखौ मानसिनि राव आरो जुनारनि रावनि फारागथि। दा मानसिनि राव आरो ओरै जुनारनि राव, दा बेयाव मोनसे कनफिउसन जोङो जानो हागौ, जुनारना राव थायो नामा होननानै। जुनारना राव थाया, नाथाय जुनारा गावनि सानस्रिखौ गावजों गाव फोरमायलायनो थाखाय जा इंगित दङ, बे इंगितखौनो बाहाय आङो राव होननाय जादों, जायखौ बुंनो थाखाय फोरमायनो थाखाय राव सोदोब बाहायदों। नाथाय जुनारफोरनाव राव थाया, बेखौ गोसोआव ला, आरो बेखौ आं बाहायनाय नङा। राव बिगियानगिरिफ्राबो बुंनो थाखाय राव होननानैनो बुंनांगौ जादों, जुनारनि राव होननानैनो बुंनांगौ जादों, मानो होननानैथ' बुंनो सोदोब मोनाखै नालाय। ओंखायनो दानिया ओरैजाय नायदो, अनजिमा गैयि आरो जोबनो गैयिनि। मानसिनि रावा अनजिमा गैया आरो जोबनो गैया। अनजिमा माने बेसेबां नाम्बार गैया आरो आनलिमिटेड। नाथाय जुनारनिया अनजिमाबो गैया, जखाबो गैया आरो जोबनोबो गोनां एबा जोबथा गोनां होनदों। मोसौ मासेया जाखौ रोंगौ, गुबुन बिनि फिसायाबो बेखौनो रोंहैगोन आरो बिदि मा गाबनो रोंगौ बेनो जाहैगोन, बेखौ होननाय जादों। उदां खान्थिनि मानसिनि रावा उदां, अपेन, नाथाय जखा गोनांथार अपेन। जुनारफोरनि राव फोरमायलायनाया गोथे एबा क्लज। फेहेरनो आरो सोलायनो हायो रावखौ जोङो मानसिनि रावखौ, नाथाय जुनारनिखौ फेहेरनोबो हाया, सोलायनोबो हाया। 4 नाम्बाराव होनदों, गोसोबादि महर होनो हादेरलांबाय थायो मानसिनि रावखौ, नाथाय जुनारनिखौ गोसोबादि महर होनो हाया जुनारफोरा। जोनोमजों फैफानाय नङा, मानसिनि रावा जोनोमजों फैफानाय नङा दे, बेखौ गोसोआव लाथारो, एकदमबारे कुइसन जाथारो। मानसिनि रावा जोनोमजों फैफाया, बेखौ जोङो बिमानिफ्रायसो सोलोङो एबा बिमाया जाय हारियाव थायो बेनिफ्रायसो सोलोङो। ओंखायनो जोनोम जानाय लोगो लोगो बर'खौ गुबुननो हरोबा गुबुन राव सोलोंहैगोन। ओंखायनो जोनोमजों फैफानाय नङा, बियो बर' होननानै बर' राव सोलोंगोन बे नङा। नाथाय जुनारनि रावासो जोनोमजों फैफानाय। मोसौआ जोनोम जानाय लोगो लोगो मेखौ गाबज्रिनो रोंगोन, एखे, बेखौ होनदों। ओंखायनो जुनारनियासो जोनोमजों फैफानाय। मानसिया आरजिनानैसो लायो होनदों, बेखौ दहायनो मोनखादोंमोन जोङो रावनि आखुथायावनो। आरजिनानैसो लायो, जों जेराव थायो बेयावसो आरजिनानै लायो। नाथाय जुनारफोरना फोलेरारि होनदों, बेयो फोलेरजों फैफायो आरो। मोसौआ बोरमा बादि गाबनाय नङाना, बोरमाया मोसौ बादि गाबनाय नङा। बोरमाखौ मोसौ फालोआव सोनानै दोनबाबो बे मोसौआ बोरमा बादियानो गाबगोन, फोलेर बादि। थासारिजों सोनारो, थासारिखौ नायनानै जोंना रावा सोलायलांनो हायो, खमायलांनो हायो, गुवारसिन जालांनो हायो। नाथाय जुनारना थासारिजों सोलाया होनदों, सोनारा जेबो। गोदान आरो सोरजिलु, गोदान बानायनानै लानो हायो, सोदोबफोर दिहुननो हायो, सोरजिलु बानायलांनो हायो, मडेल बानायलांनो हायो। थारमाने जुनारा मडेल बानायनो हाया, दिदोमैनो थायो, सोरजिलु नङा, थारमाने मडेल जाया, मडिफाइड जाया। जेरै जोंनाबो दा बर'फ्रा मडिफाइ जानानै मडेल जाफैबाय, एखे रावा सोलायबोगासिनो थायो।
हिन्दीफ्रा जेरैजाय दा इण्डियायाव जोंनाव हिन्दीयानो गैला, कमप्लेक्स जाफैबाय मा इंराजि मिक्स गुबुन रावनि मिक्स जाफैजोब्बाय आरो बिदि। 9 नाम्बार गोदानै बाहायजायोनो, रावखौ गोदान बाहायनानै जोङो फेदेरलांनो हायो, दाफामनो हायो, एखे खोथाखौ होनदों, नाथाय जुनारना बेनो बे एखे मोनसेयानो होनदों। रावा मोनसे खान्थि बायदि सिस्टेमेटिक फैयो जोंना मानसिना, नाथाय जुनारनिया जेबो खान्थि गैया, सिस्टेम गैया। 11 गोबां आखुनि थायो, जोंनाव गोबां आखुथाय थायो रावफोरा, दहायसो बुंबाय आखुथाय जोङो 8थाहालागै, नाथाय जुनारनि रावा मोनसे आखुल' होनदों, एखे। दहायनो होनबाय थादों मोसौ मासेया जेखौ रोंगौ एखे, बिनि जेनेरेसनाबो बे मोसौआबो बेखौनो रोंगोन होनदों। फोरमायनो आरो बिजिरनो हायो होनदों, जोंनि रावखौ मोनफा मोनफा आखुथाय हिसाबै जोङो बिजिरनानै फोरमायलांनो हायो, बोफ्लेनो हायो, खिन्थानो हायो, जेरै जों गारां रिंसारनिफ्राय लानानै सोदोब पेराग्राफसिम लांनो हादों, थिग बिदिनो नाथाय जुनारफोरनि रावखौ जों बिदि फेहेरनो, दाफामनो, बिजिरनो हाया होननाय जादों, एखेयानो। दा बे होननायाबा मा होननाय जायो, मेलेले होननायाबा मा होननाय जायो बोरमानि, बेथ' जोंथ' मिथिया, एखेखौनो होननाय जादों, बेखौनो होनदों। दा बेखिनि आखुथाय आरो जुनारनि फारागथिखौ, जुनारनि रावजों फारागथि एबा रुजुनायखौ जोङो नांथारगोन साननानै नोंथांमोननो होदों, आरो बेनो जुदि फाइनाल फैबाय बायोबाथ' लाखि जाबाय। आरो बेनिफ्राय फैथावथाव रावनि, जेनेरेल रावनि आखुथाय, जेनेरेल रावनि सोमोन्दै बियो फैथावथाव बेखिनिखौनो सानदों, आरो बाखि गुबुनखौथ' नांलानो। नाथाय जों मोनसे बाथ्राया साननांगोन, बर' रावनि आखुथायखौबो सोंनो हागौ, बेखौ खेल खालाम। बर' रावनि आखुथायखौ सोंनाय लोगो लोगो बर' रावनि आखुथायालाय माथो नटसआनो गैया साननो हागौ नोंथांमोना, नाथाय बे ग्रामारानो बर' रावनि आखुथायजोब गासिबो, बेखौ गोसोआव ला। ग्रामाराव जेसेबां दं बेनो बर' रावनि आखुथाय गोजा, बेखौ गोसोआव लादो। ओंखायनो बर' रावनि आखुथाय नोंथांमोना नाय, आरो स्पेसियेल बर' रावनि आखुथाय दिहुननाय नायनोबा नोंथांमोना गोजाम भिडिअ दङ, बेखौ एखे बर' रावखान्थि प्लेलिस्टआवनो मोनगोन, बेयाव थांनानै नायबा चेक खालाम नुगोन बर' रावनि आखुथाय होननानै, आरो बेखौ आं कमिउनिटि टेब खालामनो होगोन दे। बेनिफ्राय आरोबाव मोनसे खोथाया जाहैबाय, बर' रावा आथिखालाव मान थाखो, बर' रावनि आथिखालनि मान थाखो, माने जोंनि बर' रावा आथिखालाव बबे पजिसनाव दङ, बिनि मान थाखोखौबो जों मिथिना लानो हायोबा मोजां, नाथाय सिलेबासाव बिदिथ' गैया, नाथाय बर'नि राव हिसाबै नैबेहाय थानाय हिसाबै आङो फैगोन बादि मोनदों, आरो बेखौ नायनोबा नोंथांमोना बेबो एखे प्लेलिस्टआवनो बर' रावनि आथिखालनि मान थाखो होननाय दङ मोनसे भिडिअ, बेयाव थांनानै नाय। खालि बेयाव मोनसेल' गैया, जोंना आसामाव एस'सियेट लेंगुवेज हिसाबै फुल्लि दाख्लै जे जोंना बिटिआर एकर्डनि उनावहाय बानायदों, बे मोनसे माना गैया, नाथाय गासिबो दङ। आरो बिनिफ्राय नेक्स्ट मोनसेया जाहैबाय गोदानै हाबनाया जोंनिया इण्डियान कनस्टिटिउसन एबा भारतनि संबिजिरखौ बर' रावाव ट्रान्सलेट खालामबाय, बे मोनसे जोंनि बर' रावनि दानि मोनसे जोबोद गिदिर स्पेसियेल मान थाखो जाना दंफैयो, बेखौ गोसोआव ला, आं खोन्थाखाबाय। आसामाव एस'सियेट स्टेट लेंगुवेज अल, बेखौ सोनाया दाख्लै बिटिआर एकर्डनि उनाव सोदों। बेनिफ्राय बिनि सिगाङाव एस'सियेट लेंगुवेज दंमोन, नाथाय खालि मोननै मोनथाम डिस्ट्रिक्ट एबा बिटिसि ओनसोलनि डिस्ट्रिक्टआवल'मोन बियो एलाउमोन, नाथाय गुबुनाव नङामोन। दा नाथाय अल आसाम बेयो एस'सियेट स्टेट लेंगुवेज हिसाबै गनायथि जादों। बेनिफ्राय अफिसियेल लेंगुवेज हिसाबै, आरो एस'सियेट अफिसियेल लेंगुवेज हिसाबै सिगाङाव दंमोन, दा एस'सियेट स्टेट लेंगुवेज जाफैबाय, आरो दा सिगांनिया अफिसियेल लेंगुवेजमोन एस'सियेट हिसाबै, नाथाय दा अल आसाम जाहैबाय। बास बेनिफ्राय माबा मोनसेखौ होनबावबाय आं खनसे, बावनो नांला, जोंना भारतनि संबिजिर इण्डियान कनस्टिटिउसनखौ जोङो बर'आव मोननो हाबाय, बे मोनसे मान थाखो। बेनिफ्राय माब्ला मेट्रिक जेना, माब्ला बर'नि बिजोङाव हाबजेना, बिनि फुल डिटेल्स भिडिअआ नोंथांमोननो अलरेडि दंखायो, बेखौ नायबा नुगोन आरो नट्स हिसाबै। दा बेखिनि गुबुनफोरनोबो शेयार खालामनानै हो, आरो हायोबा नोंथांमोननो नांथारगौ होननानै जुदि सानोबा मोनसे भिडिअ लाबोबावगोन बिनि सायाव, एबा मोनसे क्लास लाबोबावगोन। बेखिनि एसेनोसै, गोजोन्थों।